Hello friends, बरायबाय Bodo job info official YouTube channel दा finally qualified जाबाय Assam driver post आव फरेस्ट आव नङा होमबा दा काट अफ बेसेबां लांखो गोबां मिथिनो लुबैदों ST आव STP आव दा लोगोफोर आं नोंथांमोना आसा होदोंमोन जे 30+ थांनायनि चान्स दं होननानै दा काट अफआ बेनो जाबाय ड्राइभार पोस्ट आव दा फाइनाली 30 थांदों बेनिफ्राय एसे पॉइंट दङ जों बेखौबो नायगोन गोबाव खालामा सासे केन्डिडेटनि थाखाय दा बेनो जाबाय बिथां साबस्क्राइबार फंबाया आईडी हरदों जों बेखौ नायगोन आरो बेसेबां मोनखो बेखौबो नोंथांमोननो खिथागोन एन्ड बेनिफ्राय मा लांनांगौ स्किल टेस्टआव बेखौबो दिन्थिगोन आं आसा खालाम नोंथांमोना गासैबो भिडिअखौ नायजोबगोन एन्ड बेनिफ्राय जों हमनांगोन काट अफ कनस्टेबलआव AFPF Gr.1 आव बेसेबां थांगोन गार्डआव दा फाइनाली जों फैबाय अफिशियेल वेबसाइटआव दा अफिशियेल वेबसाइटआव फैयोब्ला रिजाल्ट पर्टेलाव दासिमबो आपडेट जायाखै काट अफ बेसेबां थांमारखो जों बेखौ नांगौ एबा जोंनो नांगौ जाहाथे जों गासैबो मिथियो दा जाहाथे उनाव फैयो आं बेखौनो खावलायबाय आसाम पुलिसखौहाय एबा फरेस्ट डिपार्टमेन्टखौ एन्ड बेनिफ्राय जों फैबाय दानि एडमिट कार्ड पर्टेलाव स' मानोना एडमिट होबाय स्किल टेस्टनि थाखाय आरो बे जागायसिगोन एड्रेसा गासैबो ओंखारजोब्बाय दा लोगोफोर बेयाव टिराव थुनाय लोगो लोगो नोंथांमोना बेयाव आईडी होनानै एडमिट डाउनलड खालामगोन दा जोङो सासे साबस्क्राइबारनिखौ लाना फैबाय बिथां फंबाया हरदों एन्ड बेयाव डाउनलड अपसनाव क्लिक खालामबानो जाबाय एन्ड डाउनलड खालामनाय लोगो लोगो बेबादि पेजआ अपेन जागोन PDF फाइलआ दा एग्जाम सेन्टारा जाहैबाय नोंथांमोना गुवाहाटीआव बे जाबाय मान्दाकान्ता जेरावनोखि कामान्ड' बेटेलियननि हेडक्वार्टार आरो बेनिफ्राय 20 मार्चआव बिनिया जागोन रिपर्टिं टाइमाव थांनांगोन गासैबो डकुमेन्ट्सखौ जेरेक्स कपि खालामनानै गावनि साइन होनांगोन सेल्फ एटेस्टेड एन्ड बेनिफ्राय फट'कपिसबो लांफानांगोन आरो गासैबो अरिजिनेलखौ लांफाजोबनांगोन एन्ड बेनिफ्राय फेक होयोब्ला हमजागोन लोगोसे ड्राइभिं लाइसेन्सआ नांथारगोन बेखौ नङाबा एक्सेप्ट जानाय नङा एक्सट्रा होनोबा एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज बेयाव बिनाय दङ एन्ड बेनिफ्राय कास्ट सार्टिफिकेट बिनाय दङ बेनिफ्राय फरायनायनिखौ लांफाजोबदो आरो लोगोसे नोंथांमोना नांगौ जि स्टेज दङ बेयावनो एटेन्ड जानांगोन स' बेनिफ्राय काट अफ बेसेबां थांखो गोबां मिथिनो लुबैदों दा प्रेजेन्टआवहाय मिथिनाय बायदिब्ला जाय बिथांनि भिडिअ खालामगासिनो दङ बिथाङा 32 मोनदों नाथाय बिनि खमावबो थांदों काट अफ स' बेनो जाबाय 30.54 दासिम मोनना दङ स' बेनिफ्राय 30आव डिसक्वालिफाइड जानाय दङ सासे हरदोंमोन 30 मोननाया एन्ड बेनिफ्राय एसे पइन्ट थागोन 30 पइन्ट थागोन स' बेखौ नोंथांमोना जाहाथे नायो एन्ड बेखौ लानानै गोबां कमेन्ट्स खालामदों AFPF कनस्टेबलाव बेसेबां काट अफ थांगोन 30 चान्स दंना गैया दा नोंथांमोननो मोनसे बाथ्रा होदोंमोन ड्राइभाराव 30 थांगोन बायदि होननानै दा फाइनाली 30 पइन्ट सामथिं थांबाय एसे गोरोबदों दा पइन्टआ थाखायो बेखायनो पइन्टखौ नोंथांमोना जाहाथे मोजाङै नायना लायो एन्ड बेनिफ्राय नेक्स्टआव काट अफ बेसेबां थांगोन कनस्टेबलाव बेनिफ्राय Gr.1 आवहाय दा बिनि गोबां कुइसन जागासिनो दङ स' बेनो जाबाय 30आव थांनाय नङा बायदि मानोना दायो 30 सामथिं थांनो जेला स' बेखायनो एसे बारा थांगोन बायदि जास्ट खम मोना नोंथांमोना 31 दा कनस्टेबल AFPF एबा गार्डआव 31 थांनायनि चान्सआ दङ बेनि एसे बाराबो थांनो हागौ बा खाफालाव दङबा एसे खमबो थांनो हागौ नाथाय 32 33 दङब्ला सेफ जनाव थागोन बायदि मोनदों दानि काट अफखौ नायनानै स' बेखायनो आरो लोगोफोर गोबां कनफ्यूज जादों दा ड्राइभार पस्टआ 142 मोन बेखायनो काट अफआ एसे गोजौबो थांखादों एन्ड बेनिफ्राय AFPF आरो लोगोसे गार्डआवबो गोबां केन्डिडेट सेलेक्ट जादों एन्ड बेनिफ्राय ड्राइभार पस्टआ 1:10 नोंथांमोनखौ लेंहरगोन स्किल टेस्टआव आरो बेयाव पास जायोबा 1:5 नोंथांमोनखौ एग्जाम थाखाय लेंहरगोन आरो एग्जाम पास जायोबा 1:2 नोंथांमोनखौ भाइभा टेस्ट लानाय जागोन दा काट अफ होनोबा AFPF आव 31 कमन जाना दं आंनि बायदिब्ला नोंथांमोना कमेन्ट्स खालाम बेनि खम थांबाथ' मोजां नाथाय बारा थांगोन बायदि मोनदों एन्ड बेनिफ्राय 31 32 कमन जाना दङ दा Gr.1 आव एसे खम थांगोन बायदि मानोना कम क्वालिफाइड आरो एप्लाइ खालामदों 29 30 आव नोंथांमोना एग्जाम होनो मोनगोन बायदि जाना दं कन्डिशना नाथाय समासो खिथासिगोन आं बुंनाय बायदि जाजोबा जास्ट एसे गोरोबगोन दानि बायदि ड्राइभार पस्टआव गोरोबनाय बायदि 30आ देन बेनिफ्राय एसे पइन्ट थानो हागौ दा बेनोमोन आरो लोगोफोर नोंथांमोना 30.54 आं दासिम मोनथ'दों नोंथांमोना नेक्स्टआव नेथ'दो आपडेटखौहाय